नै लोगोफोर मोसानो ओंखारबोलायबाय फंबायबो दारि गाबस्रां-स्रेंनो ओंखारबोलायबाय आयावबो थांदो ए मेथाइ जायैनो ओमफ्राय सानबेसे जाखो मोसानाया देलाय मोसानाया दिनैजों सानबा जाबाय दिनैजों सानबा जाबाय लोगोफोर मोसानाया जोबनो रोंला दिनै जोबगोन आरो जोबनो रोंला नङा दिनै बैसागुखौ हगार हरनोसै आरो एकदम हगार हरनो गोसो गैयामोन होमबाबो हगार हरनांसिगोन आरो ना बुन्दु मोसानायखौ एसे देखायनोसै नोंलाय सेंग्रा सिख्लासो थांना बोरै आंना मिक्सारसोलै दाथ' जेनेबा मेना सेंग्रा सिख्लाजों दङ बेनिफ्राय मा जायोथाय थांनायसै जायगासिम मा जायो मोसानायखौ नायनो बिदों कमेन्टआव दिनै मोसानायखौ देखायबाव होनदों आरो ना ओमफ्राय मोसानानै देखायनोसै दिनै देखायगोन मोसानायखौ नायनो बिदों आरो ना देखायजोबगोन आंना लोगोफ्रा दिनै देखायबावनोसै मोसानायखौ दिनैनिफ्रायथ' मोसानायखौ बहा नुबावनो बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर नै फंबाय सासेबाव फैलायबाय मोसानो ओंखारबोलायबाय मा थाथ'लायो रायलायनाया ए खुबैदोंसो हेलौ गाइस सानबेसे नांगोन लोंना फैलायबाय जोंबो एसेसो लोंग्रा गोजा बिसोरो मदार गोजा जाग्लां आंनि नामखौ जाग्लां होनो नै बेनाथ' अफिसियेल माबा जाग्लां अफिसियेल चेनेलनि नामा जाग्लां अफिसियेल बेना आंनि नामखौ जाग्लां होनो गामियाव जाग्लां नङा लोगोफोर रोमैसो बिनि नामा अरिजिनेला रोमै रोमै बसुमतारी माबायाव नखलियाव जाग्लां होनो माने मानसिफोरा जाग्लां होनबासो सिनायो जाहैबाय दे सेंग्रा सिख्लाजों मोसागोन ना जोंजों मोसागोन मोसाखागोन जों गासिबजोंबो ए गासिबजोंबो दे होमबालाय माने दिनै लास्ट नालाय एकदम मोसासिखागोन मोनाबासो थांगोन ना मोनाबासो आरो लोंसिखागोन जों दे सेन्देलफोरखौ साबस्क्राइब खालामलाबायना मोजां खालामदो लोगोफोर दे होमबालाय मोसानायाव थांसै दा मोसानायखौ नायलांबाय थादो गुड इभिनिं नै लोगोफोर लारि लारि बेसेबा बुरजाखा जोंना पार्टिया खनापुर गामिनि एकदम स्र' स्र'खा जोंना पार्टिया फिसा फिसौ गोनांबाबो रावबो लाबोफाया सिख्लाफोर बायदिसोखा खाथ्रा गोजाखा सेंग्रा सिख्लाजोंसो फिसा फिसौफोरा दंबावो जोंजों रावबो गैया स्र' स्र' गोजा नै लोगोफोर नायलाय रावबो गैया नै मा एसे मारिलायखो मोसानोसै लोगोफोर एबार एसे नायलांबाय थादो जोंनि मोसानायखौ दिनैनिफ्राय नुखाला बैसागु खालमासिगोन आरो ना मोसानोसै एसे नायलांबाय था नै दे खन दुब्लि माइ गायनाय बैसागु बोथोर आरो दिनैनिफ्राय थांसिगोन ना दिनैनिफ्राय बिदाय होसिगोन बैसागु बोथोरा बाय बाय दिनै जोङो रंजाखासिगोन एसे मोजां लोखि गोनां दिन रंजाबाबो थाङा जोङो दिनै खोमसिजासे मोसाखागोन जाम्बि जालायसो बयबो नायबाला रायलांबाय आं बेयाव नायदों बे मेथाइखौ मोसागोन जों एबार
Cahaya kita mana? Kenapa di berbicara? Izin hang nasi bar lupa. Salah perkebun nangkau. Ini nak hurdu berai. Ada, ini nak hurdu. Dan kita nak singkau wisaku berkerau. Ini prebidai saya. Prebidai saya. Prebidai saya. Baca bayi sana ya. Ini prebidai. Ini dapat kemana nih? Mana? Ini pas na. Sampai deh. Las. Hai, nebe जोंना बिराद मोसागिरि आरोना बिराद जोबोद समायना नुयो जोंना नै महिलाफ्रा ओरैबायदि मोजां समायना रमायना जोंनि सारापुर गामिनि मानसिफ्रा ओरैबायदि समायना दं आरोना मोसानायाव एक्सपार्टफोर बिसोरो ओरैबायदि बुरजा जोंना ओरै महिलाफ्रानो बांसिन जानानै दं खोमा जोंना बिराद मोसानो गोरों गोजाहाय ओरैहाय बहाथाराखै ओमफ्राय जोंना नै महिलाफ्रासो एसे खम जानानै दङ महिलाफ्रा ओरैबायदि हौवाखौनो बुनो हाजोबबायसो खोमा बारा मोजां नुवासै दिनै बे बैसागु बोथोरा जोबसिगोन Sampai. लोगोफोर जोंना मोसानाया जोब्बाय भाजि साजि जाना फैबाय लास्ट नखराव खोमसिलायबाय दिनैनिफ्राय बैसागुआ गैथ'ला खालमासिसो फैसिगोन लास्ट बैसागुनि बयबो खनसे जै होना होदो बैसागु बोथोर थांनायनि जै बैसागु बोथोर जोबनायनि जै दे दिनैनिफ्राय खालमासि लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बैसागुआव खालमासि लोगो मोनसिगोन आरोना
दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जाय जाय गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअआ खोमसि खोमलावबाबो एसेयावनोसै लोगोफोर बाय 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 बाय